खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा ब्लगाव आरो गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। दिनै आङो मोनसे गोदान टपिक लानानै फैबावदों। बेनो जाहैबाय आबुं नङै गथ' गारनाय। गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि जायो। जों बिमा माहारिनावहाय बेफोरबायदिनो गथ'आ मोनबाय, मास मोनब्रै मोनबानि उनावनो आरो गथ' गोदान कनसिभ जाबावबाय, गथ'आ थाफ्लांबावबाय। सोरबाया सिजारिं, सोरबाया नर्माल बेफोरबायदि। नाथाय बोरै लानो बे गथ'खौहाय? सोरनिबाया 6 मास गाहामल' गथ'आ, बे गथ'खौ बोरै लानो बेफोरबायदि जायो। थाङाबो फैयाबो जायो। नाथाय मा खालामो, फार्मासिफ्रावहाय टेब्लेट लायनानै आनवान्टेड किडफोरखौ लायनानैहाय जायो। जानानैहाय ब्लिडिं जायो, थांगाराबो आरो थाथायाबो बेफोरबायदि खालामनानै लायो। गावनि देहाखौ नस्थ' खालामनानै लायो जोंनि बिमाफ्रा। आरो न'खरफ्रावबो बेफोरबायदिनो थाखा फैसानि अभाबब्ला माबा सखा बिदैनो मा बिदैनो लोंनानै माबा माबि बुस्थु लोंनानै जि बुस्थुखौहाय जायोब्ला लोङोब्ला बे गथ'आ नस्थ' जायो। बेफोरबायदि दाबो दङ। गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि जानानैहाय फैयो हस्पिटालावहाय। आं नामखौ खारिनो थाङा, नाथाय बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा। माने गोबां मानसिफ्रानो उदैया गरम जाथोंसै होननानै बायदि बायदि ओंख्रै जायो एबा बायदि बायदि माबा लोङो मुलि हारि। नाथाय थांगारोबाथ' थांगारबायसै, बे गथ'आ नस्थ' जाबायबा जाबायसै, बे मोजांनि खोथा। नाथाय सोरनिबा बायदिया बिराद सिरियास जानो हागौ। सोरबा बायदिया बेफोरबायदिजोंनो थैनांगौ गोनां जायो एबा हाजार फैसा गारनांगौ जायो। गथ'आ जुदि थांगारजोबाखैब्ला मुलि जानानै आदा सदा जानानै थै थांगारजोबनानै बेफोरबायदि सिरियास जायो। बिनि थाखायनो नै नायदो, आं दिनैहाय बेखौ आं क्लियार खोन्थालांसै। नोंसोरो बे भिडिअखौ जोबजासे नाय। गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, सापर्ट खालामदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर। माने सोरबा बायदिया बेफोरबायदि मुलि जाबाय, मुलि जानानैहाय कमप्लिट थांगारबाय होनना नों माबोरै मोनथिनो हागौ? एब्ला कमप्लिट थांगाराखै होननानै माबोरै मोनथिनो हागौ? बे गोरबोनि गथ'आ कमप्लिट थांगारदोंना थांगाराखै बेखौ आं खोन्थानोसै लोगोफोर। बिमाहा ओरैबायदि जायो, माने दायो आं खोन्थानोसै। जुदि नोङो कमप्लिट थांगारबाय होनना नोङो माबोरै मोनथियो आंखौ खोन्थानोसै। जेब्ला नोङो मुलि जायो, आनवान्टेड किडफोरखौहाय फार्मासिनिफ्राय एबा डक्टरनिफ्राय लाबोनानै जायो, जाखांनायनि उनावहाय नोंहा ब्लिडिं फैनो हागौ। ब्लिडिंआ ओरैबायदि फैगोन, जुदि नोंहा मास मोनसे मोननै बेफोरबायदियावहाय मोनथाम बेफोरबायदियावहाय मुलि लायनानै जाफैयो। मानसिफ्रा बिदिनो उइदाउट डक्टर कनसालटेसनबो जाफैयो, फार्मासिनिफ्रायब्लाबो जाफैयो नालाय। ओमफ्राय जाखांनायनि उनावहाय ब्लिडिं फैयो। ब्लिडिं फैनानैहाय मानसिफ्रा ब्लिडिंआ फैबाय थागोन कन्टिनिउ। जुदि नोंनिया क्लियार जानोसैब्ला ओरैबायदि जायो, माने कन्टिनिउ ब्लिडिं फैगोन। फैयै फैनानै दे सप्तासे जाबाय, सप्तासे एबा सप्तासेनि एसे बारबाय। बारनानै बे ब्लिडिंआ आस्टेयैनो हारसिङैनो रानलांगोन। नोंहा उदै सानायबो थानाय नङा, गोबानो ओंखारनाय थानाय नङा, खर' गिदिंनाय थानाय नङा। जि प्रेगनेन्सियाव साइन एन्ड सिम्पटम्स जायो बेबो थानाय नङा लोगोफोर। गोबां मानसियानो गोबानो ओंखारो नालाय प्रेगनेन्सि टाइमावहाय लोमजायो, खर' सायो, खर' गिदिङो बेफोरबायदिया माने आस्टेयैनो खम जालांगोन। बे मुलिखौ जानानै, बे आनवान्टेड किडखौ जानानैहाय ब्लिडिंआ थांगारबायबा नोंनि देहायाव आस्टेयैनो नोङो देहाखौ रेजें मोनलांगोन। सिं सानाय, उदै सानाया थानाय नङा। ओमफ्राय मेन्सआबो उनाव आस्टेयैनो खमायलांनानै बे हारसिं रानलांगोन। जुदि नोंनि बे मुलिखौ जानानैहाय क्लियार जाबायब्ला। नाथाय क्लियार जायाखैब्ला ओरैबायदि जागोन नोंनि देहायावहाय, नोङो बे मुलिखौ आनवान्टेड किडखौ मिफिप्रिस्टनखौ जानानैहाय नोंहा क्लियार जाबा ओरैबायदि नोंहा उदै सागोन, थैया मालाबा फाव थांगोन, ओमफ्राय माब्लाबा स्टप जागोन, गेजेरावहाय बन्द' जागोन। सप्तासे मोजां ब्लिडिं जागोन, ओमफ्राय आरो बेनि गेजेरावहाय आरो स्टप जाफिनबावगोन। ओमफ्राय नोंहा उदै सानाय, गोबानो ओंखारनाय, खर' सानाय, सिं सानाय, बिदि उदै खना सानाय बेफोरो खारनाय नङा। जेब्लायबो एसे एनै थाबाय थागोन। देहाया दुरबल जाबाय थागोन। ओमफ्राय थैया बिदिनो माला माथा थाबाय थागोन। एसे एनै बेफोरबायदि थांबाय थागोन। मालाबा थिगसे फैगोन, मालाबा समावहाय ओरैबायदि ब्लिडिं जागोन, नों आन्दाजा मोननाय नङा, नों कन्ट्रलखौनो खालामनो हानाय नङा। ओमफ्राय बेखौ मा खालामनांगौ लोगोफोर? उइदाउट डक्टर एबा बेखौ एबर्सन एबा खालामाला नोंहा जेबो राहा गैया। नों बेखौहाय बे मैलाखौ डक्टरनाव थांनानै वास खालामाब्ला नोंनि जिबननि थाखाय बिराद खाथ्राबो जानो हागौ लोगोफोर। हयथ' नोंखौ थैबो सोनांनो हागौ, नों सिरियासबो जानो हागौ। मानो होनोब्ला थै थांगारोब्ला मानसिया ओरैनो मा जायो? थै गैयाब्ला मानसिया थांनानै थानो हाया लोगोफोर। बिनि थाखायनो बे हिन्जावफोरनि बिराद रिस्कि। बेफोरबायदिया गोबां जायो, बिराद जायो, गोबां जायो। बिनि थाखायनो आं खोन्थायो लोगोफोर, बिदिनो जुदि गोरबो गोथि थादोंब्ला, थासनबायदोंब्ला, मुलि जायोब्ला डक्टरनि एडभाइस ला।
नार्सफोरनि एडभाइस ला, डक्टरनाव सोंफै, कनसाल्ट खालामफै, लाजिनो नाङा, गिनो नाङा। जोंनि मानसिफ्रा गोबां न'आव जानानैनो बेफोरबायदि ब्लिडिं जानानै जेब्ला सिरियास जायो होमब्लासो गोबांथार मोसौ मोसा फाननानै हा हु फाननानै दाहायनांगौ जायो। दिनै गोबांथार पेसेन्टफोरखौ आं बेफोरबायदि आंनि आखायाव आं मोननायखाय आं खोन्थायो लोगोफोर। बिनि थाखायनो माने नोङो जानायनि सिगांनो नार्सनाव सों एबा डक्टरनाव सों, फै हस्पिटालाव मा जादों मा जायाखै, नों सिजारिं ना नर्माल बेखौबो खोन्थानानै ला। नों सिजारिंब्ला बेसेबां रिस्कि नोङो बे मुलिखौ जायोबा, जुदि नोङो थांगाराब्ला, बे गथ'आ जुदि थांगाराब्ला बेसेबां रिस्कि, बेखौ आरोबाव वास खालामफिननांगौआबो सहस नङा। बेनिखायनो सानै हयै बे खामानिखौ जोङो मावनो नांगोन। मानो होनोब्ला जाखायो मानसिनाव मिस्टेकआ, गोबां मानसिनावनो बेफोरबायदि कनसिभ जाफ्लाङो गथ'आ 7 मास 8 मासावनो। थेवबाबो जोङो लाजिनो नाङा, गिनो नाङा, फै जोङो डक्टरनाव रायलायफै, होमब्लासो क्लियार डिटेल्सखौ मोनसिगोन एबा डक्टरा बुंगोन एबा मा जानांगौ मा जानाङा बेखौ खोन्थागोन। हामबायसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो, कमेन्ट खालामदो।